बयखौबो बेलासिनि गोजोननाय बावहरबाय। आङो बावहाय नै मा होनोखौहाय थाम लादों आरो बावहाय दुदुजोंहाय सिमाइजोंहाय फुदुंनायनि बियो गेस अन खालामबाय आङो। दुदु जाननायसै बावहाय दुदु जानबाय नै साव आङो नैखौहाय जानाय सिमाइ होनो थानाय बेखौ गोदौदोंसै नै आं दानि बेखौहाय होनायसै ओमफ्रायबो होनाङा थाङा मोननाङै बे बुनाङै सिनि होनायसै आङो ना गोदै जानानै जानोसै ओमफ्राय नै जानाय समाव बेलासिनि टाइमावहाय खालामना जानो गोसो जाबाय बेखौ जानाय सम बेलासिनि टाइमावहाय दा आङो बे थामाखौहाय जानो लुबैनायखाय मैया लाबोआ आंखौ मोनसे जाग्रोनोसै। मोनजानायखौ हाथाय लावदोंसो खानाखौ बोरै जानो रोङा दाथाय पाग्लि गुमैलै मा जाखोलै उन्दैलै मा होनखोलै जाजोब्बाय नो गोथावनो सिमाइ फिनिश हो गया बेखौ जानले दोननोसै खरसा जायो बांद्राय जाथावाखौ। क्या कर रहा है इधर? क्या है ये? क्या कर रहा है शिवम? इतना छोटा था इतना लंबा कर दिया। लंबा करके क्या करना है उसको? क्या करें? रुक इसी पे कपड़ा सुखाएंगे अब हमें। नहीं छपरक देंगे ले बैठे नहीं करना फेंका देंगे। शिवम नाम बता दो। शिवम शिवम क्या है? फुल नेम बताओ। शिवम पांडे। शिवम पांडे शिवम उसका किंगसू पांडे उसका राज चौधरी है। देखो कैसा बंदरा जैसे खिलता है। बंदरा 3 बंदरा है इसका ये बिल्डिंग में। तीन बंदर है। बच्चा मैं बड़ा हूँ। ये छोटा बंदर है ये सबसे बड़ा बंदर है ये किंगसू वो सेकंड बंदर है ना देखा सैटरडे शनिबार स्कुल गया शनिबारनि टाइमावहाय आजाद शनिबार आरो रबिबारनिफ्राय मोनसे बिल्डिंआव थायो। देखो बदमाश लोग 15 आज छुट्टी है ना शिवम? हाँ छुट्टी है। 2 दिन सैटरडे संडे। सैटरडे संडे